खुलुमबाय दैमारी बर' निउसनिफ्राय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बिटिसि हाग्रा बिफाननि गुलि गावनानै सासे बर' सुबुंखौ गावथारनायनि सायाव बिपिएफ लाइमोन दोलोनि नेहाथारि कास्टम बसुमतारीनि गोख्रों बिबुंथि। आथिखाल बिटिसिखौ दैदेननाय इउपिपिएल सोरखार आरो हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीया अरनबारिखौ रैखाथि होनायाव गासैबो बिथिङाव फेलें जादों। दिनै इएम फेरेंगाया आयेनखौ गावनो आखायाव लानानै हाग्रा बिफाननि मावथि सोद्रोमाफोरखौ इनकाउन्टार खालामनो थाखाय बिथोन होदों। बेनि लेखायै हाग्रा बिफाननि मावथिफोरा इएम रनजित बसुमतारीनि बिथोनावनो हेमन्त नार्जारिखौ गावथारदों होनना खौरां बिजोङाव गोख्रों अजद दिखांदों बिथां कास्टम बसुमतारीया। इएम रनजित बसुमतारीनि दैदेननायाव बिटिसिनि हाग्रा बिफाना फेलें जादों। मानोना हाग्रा बिफाननि मावथि सोद्रोमाफोर थासेयावबो माबोरै सरासनस्रा सुबुंफोरा हाबनो हाखो? बेनिखायनो इउपिपिएल दैदेननाय हाग्रा बिफाना अरनबारिखौ रैखाथि होनायाव फेलें जादों होननानै बुंदों। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावोदि रुंसारि हेमन्त नार्जारिमोनखौ हमनानै मोनहादोंमोनब्ला हमनानै आयेन बादियै बिजिरसालियाव दैथायहरनो नांगौमोन। नाथाय फेरेंगानि मावथि सोद्रोमाफोरा बेखौ खालामालासिनो बिनि सोलायै हेमन्त नार्जारिखौ इनाय अनागारै दाउ अमाफोर बादि गावथारदों। फेरेंगाया सुप्रिम कर्ट नङा आरो हाइ कर्ट नङा। बेनिखायनो बेबादि इनाय अनागारै गावथारनायखौ बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथां कास्टम बसुमतारीया गोख्रों फिनजाथाय होदों। लोगोसे बिथांमोना दुखुथिया नख'रनि थाखाय दुखु मोननाय फोरमायनानै बिटिसि सोरखारखौ अनसुंथाइ होनांगौ आरो दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों खावलायहरो। साननैसो सिगाङावसो आसाम केबिनेटआव सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुर हालामनि गासै गं 47 गामिफोरा सोसनजागोनखौ लानानै दिनै गहपुर हालामनि रायजो राजाफोरा खौरां बिजोङाव जोबोर गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। गहपुर हालामनि रायजो राजाफोरा खौरां बिजोङाव बुङो दि आगुनि गोरोबथाफोराव गहपुर हालामा बिटिसिआव हाबैयाव गोबां दुखु मोननाय दङमोन, नाथाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दारै गहपुर, सनितपुर आरो बिश्वनाथनि गं 47 गामिफोरा बिटिसि हालामजों दाजाब जासिगोनखौ लानानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो थाबैनो माखासे थालांबावनाय बर' गामिफोरखौबो थाबैनो बिटिसिआव सोसनफागोन होनना मिजिं थियो रायजो राजाफोरा आरो लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरखौ रोजा रोजा साबायखर बावहरो। रायजोनि गोबां दाब दाब ओनसोलाव आसाम पुलिस बिफाना समाजारि माखासे आयेन बेरेखा खामानिनि थाखाय नायबिजिरनाय हाबाफारिखौ लाबोगासिनो दं। बेबादिनो लखिमपुर जिल्लानि एसपि आनन्द मिश्रायाबो ड्राग्सनि बेरेखायै लखिमपुर जिल्लायाव गोख्रोङै नायबिजिरनाय हाबाफारिखौ लाबोगासिनो दं आरो गोबां जाफुंसार जानो हानायखौबो नुनो मोनदों। थिग बेबादि समावनो एसपि आनन्द मिश्रा दैदेननाय ड्राग्सनि नायबिजिरग्रा हान्जानि बेरेखा माखासे रायजोफोरनि गोख्रों अजद दिखांनायखौबो नुनाय जायो। अजद होग्रा बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला एसपि आनन्द मिश्रा दैदेननाय हान्जानि खायफा अफिसारफोरा ओनसोलनि खायफा सुबुंफोरखौ ड्राग्सनि नंखाय दायाव खोख्लैनो नाजादों होनना। बेबादिनो सानै लाइमोनफोरखौ ड्राग्सनि नंखाय दायाव खोख्लैना खारफथि पुलिस बिफाना हमदों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो हायो। बेखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा दावराव खालामगासिनो दं आरो हमजानाय सानै लाइमोनखौ हगारना होनोबो गोख्रों दाबि खालामदों। साननैसो सिगां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जफादं भिसिडिसिनि मासिगिरि मन्टु गयारिनिसिम रहिला ब्रह्मआ थब्रै रडनि सोलाय थसेल' रडजों पिएमएवाइजि सरकारनि न' मोननायखौ लुनानै होनायनि अजद दिखांदोंमोन। बिनि सायावनो दिनै मासिगिरि मन्टु गयारिया खौरांगिरि मेल खुंदों। बिथाङा खौरां बिजोङाव बुङो दि रहिला ब्रह्मआ सासे रान्दि आइजो। बिनि फिसाया सिगांनि समावनो मैदेरजों गाथारजादोंमोन आरो बिनि लेखायै सिगांनो न' गंसे मोनखादोंमोन आरो उनावहाय पिएमएवाइजि न' गंसेखौ रहिला ब्रह्मनो उन्दै सानै गथ'खौ मोजाङै फिसिनो हानाय बादि न' लुना होनाय जादोंमोन। बे न'खौ लुनाया सोलिबाय थाखादोंमोन, नाथाय रहिला ब्रह्मनि न'नि खाथिनि सासे बिपिएफ हान्जानि प्राइमारि नेहाथारिनि सरमेश्वर ब्रह्मनि थिननायावनो बेफोर जेंनाफोरा नुजाथिदों। सरमेश्वर ब्रह्मआ न' लुनायाव गोनां जानाय माखासे आद्रा थानाय रड आरो सिमेन्टफोरखौ स्रोदै सिखाव बादि लांखोमादों। बेनिखायनो बेफोरबादि जाथायनि थाखायनो न' लुनाया आद्रा जादों होनना खौरां बिजोङाव फोरमायदों बिथां मन्टु गयारिया।
चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरां दुवार बियाबनि सेरफांगुरि गामिनि गासै 46 नख'रा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा इएम रनजित बसुमतारिनि मेंनाय गैयै राजखान्थियारि खामानि मावनायखौ मोजां मोननानै सानफा एफा UPPL दोलोआव हाबगासिनो दं आरो UPPL दोलोनि गोहोआ सेरफांगुरि ओनसोलाव दोलै नोगोरै बांबोगासिनो होनना बुंदों। लोगोसे 14 नं सेरफांगुरि गामिनि रायजो राजाफोरा UPPL दोलोआव हाबनानै गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दों। भारत हादराव वान नेशन वान इलेक्शननि बाथ्राखौ लानानै 23 सेप्तेम्बर खालारखालि गिबि खेबनि थाखाय दिल्लीआव सावरायनाय जागोन। बेखौ सावरायनो थाखाय मैया मोनसे कमिटि दाना होनाय जाबाय। बे कमिटिनि चेयारमेना जाबाय भारत हादरनि बारग' हादोरगिरि रामनाथ क'विन्द। वान नेशन आरो वान इलेक्शननि ओंथिया जादों जोंनि भारत हादराव लक सभानि बिसायख'थि, बिधान सभानि बिसायख'थि, पन्चायतनि बिसायख'थि बायदिखौ सानसेनि मादावनो जेबो हेंथा गैयाजासे खुंफुंनाय। बे वान नेशन वान इलेक्शननि हेंथायै बेरेखा दोलो कंग्रेसजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोफोरखौ गोबां हेंथा खालामनाय नुनो मोनबोदों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।